खुलुमबाय स्टुडिअ दं राकेश रामसियारि बे समाव मोनसे गोनांथार रादाब नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब होनो थाखाय सिगांदों जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि थामहिनबा आसामाव मोनबा बिधान सभायाव उफ्रा बिसायख'थि जागोन आरो बे उफ्रा बिसायख'थि जानायनि सिडली बिधान सभायावबो बा बिटिसि ओनसोलनि सिडली बिधान सभायावबो बे समाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांग्रोनो बे बियाबनि थामहिनबा सिडली बिधान सभानि बारग' एमएलए बिथां आरो आथिखालनि एमपि बिथां जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारीया बे समाव गिबिसिन बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे बिसायख'थिया थामहिनबा उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिया बबेबा मोनसे सोरखारखौ सिफायनायनि आरो सोरखार दानायनि मोनसे बिसायख'थि नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया देरहानाय देरनाय होननानै बुङोबा बे जिथु गेजेर गथ' बिसायख'थि जाबाय बाइ इलेक्सन जाबाय दा बेयाव सरकार सिमफायनाय बा बायनायनि खोथा गैया जयन्त बसुमतारीया मोनसे गोनांथार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बे बिसायख'थिया उफ्रा बिसायख'थिया सरकार सेफायनायनि आरो सरकार दानायनि बिसायख'थि नङा आरो बेवहाय जाय गोहोआव दंखायो जाय पावाराव दंखायो थामहिनबा जाय सरकार सालायबाय दं बे सालायबाय थानायनि बिजाथियानो देरहासार जाखायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथाङा थांनाय समाव गोबांथार भट लानानै बिथाङा देरहासार जादोंमोन आरो देरहासार जानायाव बा जानायनि जे जायगा थामहिनबा सिडली बिधान सभा बे बिधान सभायाव फिन आरोबाव बिथांमोनानो देरहागोननि बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बिटिसि ओनसोलाव थामहिनबा सिगांनि सानाव जाखिनि थासारि थामहिनबा बे ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव गोबां दाङाबाजि जायोमोन बिसायख'थि जानाय समाव गोबां दाङाबाजि गावजों गाव बुलाय सुलाय जायोमोन नाथाय 2020 मायथाइनिफ्राय जेब्ला बिटिआरआव एनडिए सोरखार फैदों थामहिनबा इउपिपिएलआ पावाराव फैदों आरो बै समनिफ्रायनो बे ओनसोलाव बुलाय सोलाय बेफोरबायदि थासारि दाङाबाजि बेफोर गैला गोजोनै बिसायख'थि खुंनो हानाय मोनसे थासारि फैबाय बे बाथ्राखौ बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया आरो बिथाङा बुंथिदों जे बे ओनसोलाव बेफोरबायदि खालामनो नागिरनाय सुबुङाबो गैलिया होननानै बाथ्रा बुंदों थामहिनबा दाङाबाजि जानाय बिसायख'थिनि नामाव बुलाय सोलाय जानाय बे थासारिया दा गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया आरो बिथाङा बुंदों जे बे समाव एनडिएनि बिजाथियानो बेवहाय देरहासार जागोन मानोना आसामाव आरो हादराव जे एनडिएनो मोनसे गिदिरथार थामहिनबा गोहोगोरासिन मोनसे जानानै दङ जायनि थाखायनो बे समाव सिडली बिधान सभायाव देरहागोना रोखा होनानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारीया आरो बिथाङा बुंथिदों जे बे ओनसोलाव थामहिनबा सिडलीयाव गोबां रायजो राजाफोरानो गोजोनखौ हास्थायदों थामहिनबा गोजोनखौ लुबैदों आरो गोजोननि थाखायनो बे समाव भट होनो थाखाय साखाफारा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया आरो बे बिजाथिया साननैसो उनावनो फोसावनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बेनि थाखाय रायज्लायनाय सिंजों सिं सावरायनाय हाबाफारिया सोलिबाय दङ आरो बे समावनो बिजाथिखौ बिथांमोना गोख्रों सासे राफोद खामानि मावग्रा 24 घन्टा खामानि मावग्रा सुबुंखौ बे समाव बिथांमोना बिजाथिनि गसंहोगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि गिबियावनो इसिआइ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया बिनि कमिशनार बिथांमोनखौ आङो गोरबो गोसोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरदों जे जोंहा आसामाव मोनबा समस्तियाव बा बियाबाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो बे बाइ इलेक्सना थांनाय लकसभानि बिसायख'थियाव बेयाव थानाय एमएलएफ्रा एमपि महरै गसंदोंमोन थिग बेबायदिनो आंबो सिडली समस्तियाव आं एमपि महरै गसंदोंमोन आरो दिनै क'क्राझारनि सासे एमपि जादों दा आंनि सिडली समस्ति बे समस्तियाबो खालि जानानै दं
सिडलिखौ लाफानानै सिडलि, बेहालि, बिदिनो सामगुरि, बेनिफ्राय धलाई आरो मोनसेया जाहैबाय बङाइगाव। बे मोनबा बियाबाव बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं। दा बिनि थाखाय दिनैहाय इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया मोनसे डेट फोसावबाय। 18 अक्ट'निफ्राय जोंनि MCC आ नांगोन, मडेल कड अफ कन्डाक्टआ। बेनिफ्राय बाव बुंनाय बायदियै जे फैगौ 13 नभेम्बराव बिसायख'थि जागोन। बेनिफ्राय 23 नभेम्बराव बिनि फिथाइखौ सानगोन। दा 18निफ्राय MCC नांनानै 25 नैबे अक्ट'बरनि गेजेराव नमिनेसन फाइल खालामनांगौ। बेनिफ्राय 28आव स्क्रुटिनि जागोन 28 अक्ट'बराव, आरो 30 अक्ट'बराव सोरबाया जुदि उइद्र' खालामोबा बेखौ उइद्र' खालामगोन। दा बे डेटखौ फोसावबाय। आरो महाराष्ट्रआव जोंनि स्टेट नाङै मोनसे बिसायख'थि दं, आरो बिदिनो जेराव जेराव बाइ इलेक्सन जागोन बे गासिबो जाजोबगोन। थ' सिडली समस्तियाव जाय दिनैहाय जोङो साखाफारा जानायनि मोनसे सम जादों, साफ्रोमबो नोगोरारिफ्रा जायफ्रानोखि 18 बोसोरनि बांसिन बैसोआ, बिथांमोना साफ्रोमबो रेडि जानांगौ दङ। मानोना सुबुं दारारि मोनसे हादोराव साफ्रोमबो सुबुङानो मोनसे बिसायख'थि होनो मोननाय मोन्थाय दङ, जायफ्रानोखि 18 बोसोरनिफ्राय गोजौआव। साफ्रोमबो जोङो मोजां बिजाथिखौ जों सायख'नांगोन, जायफ्रा जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय सिन्था खालामगोन, जायफ्रा जोंनि फारफ्रोम बिथिंखौ नोजोर होनो हानाय बेबायदि राफोद बिजाथिखौ जोङो सायख'नानै जोङो फाथायहरनांगोन बेखौ आङो खावलायदों। नोंथांनि दोलोनिफ्राय बिजाथिफोरखौ थियारि खालामनाय जाबाय। माबायदि रोखोमनि थियारि खालामनाय जादों? दासिमाव बेखौ सरसायाव दंबाय थायो। दा आङो बेखौ बुंथ'नो लुबैयाखै। निस्सय जेब्ला फोसावो अब्लानो निस्सय जों बयबो मिथिलायगोन। बेनिखायनो नेथ'दो, जिहेथु 18आव MCC नांसिगोनबा खोब बे सानसे साननैनि गेजेरावनो बिजाथिखौ निस्सय जोंनि UPPL दोलोनिफ्राय फोसावनाय जागोन। आरो सासे राफोद सुबुंखौनो निस्सय सायख'गोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सिडली समस्तिखौ बोरैहाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो हागोन, माने 24/7 खामानि मावनो हानाय, साननो हानाय बेबायदि राफोद बिजाथिखौनो निस्सय सायख'गोन। आरो बेबायदि जोङो सिडलीयाव जौगानायखौ जोङो गोजोर खालामगोन। देरहानाय जेननायनि बेलायाव माबायदि देरहानाय जेननाय होननानै बुङोबा बे जिथु गेजेर गथ' बिसायख'थि जाबाय, बाइ इलेक्सन जाबाय, दा बेयाव सरखार सिमफायनाय बा बायनायनि खोथा गैया। बेनिखायनो बाइ इलेक्सन होननानै बुङोबा सरकारि पक्षआनो निस्सय देरहानाया बेयाव रेकर्ड दङ। दा जोंहा जितु NDA हिसाबै जोङो बिसायख'थियाव बाहागो लागोन। आरो बे सिडली समस्तिया जितु आङो UPPL आव दंमोनखाय UPPL-नोनो दिनै NDA हगारगोन। दा बे जों नायदों मोनबा आसामाव मोनबा बियाबाव बिसायख'थि जागोन, बिनिनो मोनसेया सिडलीया जा UPPL, बङाइगावआ AGP-आ मोनगोन, आरो बाखि मोनथामखौ BJP-आ लागोन। बेनिखायनो जोङो गाव गावबागाव जोङो बेखौ मदद होलायगोन NDA हिसाबै। बेनिखायनो NDA हिसाबै जों जिथु गाव मजबुत जानानै दङ। बेनिखायनो सोरबा देरहानायनि बाथ्राथ' फैखाया, आरो बाव सरकार बायनाय बा सिमफायनायनि खोथायाबो गैया। बेनिखायनो नैबे बाइ इलेक्सन होनना बुङोबा सरकारि पक्षआवनो देरहानाया रेकर्ड दङ, आरो जों बेयाव मोजाङैनो देरहागोन एबार। थासारिनि बिसायख'थि जाजानो लुगैयो सार? गोबां समावनो बिसायख'थिखौ लानानै गावजों गाव दाङा थांनाय जि लकसभानि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जों नुदों जे जोबोद पिसफुलि जालांदों। आरो आसामावनो पिसफुलि मोनसे बिसायख'थि जादों। बेनिखायनो एइबार नैबे बाइ इलेक्सनावबो पिसफुल मोनसे एटमस्फियारनि गेजेरजों बिसायख'थिया जालांगोन। बेयाव खुनु बुलाय सोलायनि बाथ्रा गैया। आरो जों साफ्रोमबो नोगोरारिखौनो खावलायदों जे बेयाव बुलाय सोलायनि बाथ्रा गैया। जेराव BTC बा बिटिआर ओनसोला दिनै सान्थिनि ओनसोल जाबाय। मोनसे समाव नंगौमोन जेनेबा बिदि थासारिमोन। दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय बेयाव गोजोन थासारि फैबाय, बुलाय सोलायनि जायगा गैलिया। बाव बयबो साननो हानाय जाबाय, बयबो गोजोनखौ लुबैयो, बयबो खौसेथिखौ लुबैयो। बेनिखायनो बयबो जाहाथे खौसेथियैनो थानानै माने गोजोनखौ बयबो जाहाथे सिमफायालासे खामानि मावो। आरो आंहा फोथायनाय दङ रावबो बिनि थाखाय बेबायदि सानग्राबो गैला, मावग्राबो गैला होनना आं फोथायो। मोनसे फोसावथाय। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन। जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।